डिमाकुसिनि सिखारि बांलायाव सेथि खेब रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंनो साखाफारा अदालगुरि जिल्ला डिमाकुसिनि सिखारि बांला ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय गाजा गोमजायै सेथि खेब रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। फैगौ 10 मे खालारखालि सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंफुंगोन। मख'नो गोनांदि बैसागु बिदाय फोरबो फालिनायावनो माराथन खारनाय बादायलायनाय, हानजा मोसानाय, जावजा मोसानाय आरो हारसिं मोसानाय बादायलायनाय लोगोसे बिफां गायनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारि लागोनखौबो मिथिहोदों खुंफुं आफादा। जोङो दिनै जुथुमनायनि मेन थांखिया जाहैबाय जोङो सिखारि बांला सेथि रंजालि बैसागो खुंथाय आफादा जोङो फैबाय थानाय 26 बैसागो 10 मे खालाराव जोङो सिखारि बांला ओनसोलनि मोन 15-16 गामिखौ लानानै जोङो बे बैसागो बिदाय खुंथाय हाबाफारिखौ जोङो खुंनो थाखाय लादों। आरो बे सानाव जोङो फुंबिलिनिफ्राय जोङो 4 रिंगानिफ्राय माराथन खारनाय जोङो हाबाफारि कम्पिटिसन लादों। आरो बिनि उनाव जोंहा मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ लादों। आरो बिनि उनाव जोङो जोंनि मिथिंगाखौ नोजोर होनानै जोङो दंफां गायनाय हाबाफारि लादों। आरो बिनि उनाव जोंहा हाबाफारि बायदियै जोंहा बादायलायनाय थागोन हारिमु बिथिङाव, जेरै जोंहा जेवजा मोसानाय बादायलायनाय आरो बिनि उनाव जोंहा हानजा मोसानाय बादायलायनाय जोङो बे हाबाफारिखौ लागोन। आरो बिनि उनाव जोङो जोंनि ओनसोलनि जायफोरा बैसोगोरा सुबुं बिथांमोनखौ जोङो मान बावनाय हाबाफारि आरो बिथांमोननिफ्राय बोर लानाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो मोनाबिलि समाव जोङो जोंनि ओनसोलनिनो जायफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जोङो गोसोखांनायजों लोगोसे स्पेसियेलि जोंहा रुंसारि मरमि बर' बिथांनि जिउ सोलेरखौ आर'ज गाबनाय जि हाबाफारि आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिखौ लादों। आरो बिनि उनाव जोंहा मोनाबिलियाव जोंहा हारिमु बिलिफां थागोन, रुंसारि मरमि बर' गोसोखां हारिमु बिलिफां। बे हाबाफारियाव जोङो 3 जोंनि रोजाबगिरि जाखांफु रोजाबगिरि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बेखायनो जोङो जोंनि खुंथाय आफादनिफ्राय जोङो खावलायनो सानो जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि ओनसोलनि गासै सुबुं आरो रायजो राजा आरो जोंजों हांख्रायजानाय जायफोर आलासि जोङो बे हाबाफारियाव जोङो हांख्रायनाय जादों बिथांमोनखौ बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैगोन बेखौ जों आसा फारिदों। आरो जोङो सिखारि बांला ओनसोल हिसाबै जों बे हाबाफारिखौ खुंनायनि मेन थांखिया जाहैबाय जोंहा जोंनि ओनसोलाव हारिमु बिथिंखौ जोङो बांसिन नोजोर होनाय जादों। जिहेथु बे ओनसोलाव जोंहा माखासे बैसागु खुंथाय आफादफोर दानानै बा गामिफोराव बेबायदि हाबाफारिफोरा जाया। बेखायनो जोङो सिखारि बांला जोंहा सक दङ, बे सकखौ जौगाखांहोनायजों लोगोसे जोंनि गोग्लैसोनाय जायफोर गामि गोग्लैयो बेखौ जोङो एसे हारिमु बिथिङाव नोजोर बोहोनो थाखाय बे हाबाफारिखौ जों खुंनाय जादों। बेखायनो ओनसोलनि गासै रायजो राजा आरो हारिमु मोजां मोनग्रा नैबे मोनसे समाव नैबे मोनसे बुब्लियाव आङो गिबि सेन्टाराव आङो रादाब बुथुमगिरि सार बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि नैबे जिरायनानै प्रेस होनायनि मेन उद्देশ্যआनो जादों जोंहा खुंगा सेथि बैसागु रंजालि बैसागु बिदाय फोरबो जोङो फालिथायखौ जोङो हाबाफारिखौ जोङो लानाय जादों नैबे जोंनि सिखारि बांलायाव। दा नैबे मेनलि जोङो सेथि बैसागु जोंहा खुंथाय जि फालिथायखौ जों हाबाफारिखौ बिनि थाखायनो जों लानाय जादों। मानो होननानै बुङोब्ला जोङो बर' हारि हिसाबै जोंहा बैसागोआ जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा फालिबोदों मानिबोदों। आरो बे लेखायै जोङो माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो नैबे हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो मेनलि जोङो बुंनो सानो जोंहा बर' हारि हिसाबै जोंहा हारिमु बिथिङाव जोंहा गोबां जौगानाय आरो बेजोंनो जोङो लोब्बा लाखिनानै जोंहा बैसागो मोसानाय आरो बेजोंनो लोगोसे जेवजा मोसानाय बेफोरबायदि बायदि रोखोमनि जोङो हाबाफारिखौ नैबे मोनसे सेथि रंजालि बैसागु बिदाय खुंथाय आफादजों सरजाबनानै जोङो लानाय जादों। दा आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैबे ओनसोलाव जोंहा
स्पर्ट्सनि बिथिंथिं थामहिनबा गेलेनाय बिथिंथिं जोङो नोजोर बोनानै जोङो माराथन खारनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बेजोंनो लोगोसे जोङो खावलायनो लुगैदों जे ओनसोलनि बयबो मेलेमजिबि सुबुं आरो बेजोंनो लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों नैबे मोनसे हाबाफारि बे मोनसे हाबाफारिया जोंहा गोबां ओंथि गोनां आरो बेनिखायनो जोङो नैबे फालिथाय हाबाफारियाव रायजो राजा बयखौबो जोंजों लोगोसे फैनानै नैबे हाबाफारिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय आरो बेजोंनो लोगोसे जोंनि नैबे हाबाफारियाव बयबो लोब लोब फैनानै बाहागो लानानै जोंनि बे हाबाफारिखौ साबना हामना साबसिन हामसिन खालामगोन आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिहरबाय गोजोन्थों। আমি চিকাৰী বাংলাৰ সকলোৱে মিলিজুলি চিকাৰী বাংলাত নিজৰ এটি কালচাৰ কাৰণে অৰ্থাৎ সকলো জাতিৰে কলাকৃষ্টি আছে সেই কলাকৃষ্টিক জীয়াই ৰখাৰ চেষ্টাৰে আমি চিকাৰী বাংলা ৰংজালী বৈশাগু বিদায় খন্থাই আফাদ নামেৰে এটি গঠন কৰিছোঁ আৰু প্ৰথম বেলিত আমি কিছুমান কাম কৰিছোঁ আৰু সেই কামৰ অৰ্থে আমি সকলো চিকাৰী বাংলা ৰাইজকে আমাৰ এই কাৰ্যসূচীত যোগদান কৰিবলৈ আমি বিনম্ৰ প্ৰাৰ্থনা কৰাৰ লগতে যাতে প্ৰত্যেক জাতিৰে নিজস্ব কালচাৰটো জীয়াই ৰাখিবৰ কাৰণে সকলো এটা প্ৰচেষ্টা থাকে আৰু সেই প্ৰচেষ্টা অনুসাৰে আজি আমি এইবেলি ইয়াত এই অনুষ্ঠানটো পাতিবলৈ লৈছোঁ যাতে ভৱিষ্যতে আমাৰ ল'ৰা ছোৱালী সতি সন্তানসকলে এই নিয়মটি পালন কৰি যায় অৰ্থাৎ জাতিৰ কালচাৰটো যাতে পাহৰি নাযায় তাৰ কাৰণে আমি এই চিনাকিটো ৰাখিব বিচাৰিছোঁ আৰু ৰাখি গৈছোঁ যাতে সকলোৱে ৰাখে এইখিনি মোৰ সকলো ৰাইজৰ সহযোগ কামনা কৰি মোৰ আকৌ আপোনালোকৰ বিনম্ৰ প্ৰাৰ্থনা কৰি যাতে উপস্থিতি ৰাইজক সহায় সহযোগ কৰাৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ নমস্কাৰ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।